Hai लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि रिथि रिथा इउटुब चेनेलाव दा आङो दखान थांगासिनो दङ खोनानो मोनदों जोंनि बे बर' बाजार दखानाव मेगन नुयै एबा आदा होननानै बुंनांसिगोन जेनेबा काथिनाथ गयारि नामाथाय ससियेल मिडियायाव सम सम फैबाय थायो बे मेथाइ खनगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों आं बेवहाय थांगोन जोंनि गामियाव दंफैखायो आरो बियो बाक्सानि नामाथाय मानसिया ओमफ्राय मेथाइ खनो ओमफ्राय जों गामियाव खुरमाथ नालाय दा आं नोंथांमोन देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ लाइक होथारदे आं दा ब्लग खालामनो थांगासिनो दङ जास्ट बिनि सल' खननाय मानायफोरखौ देखायगोन फैदो लोगोफोर बिदिबा आंजों लोगोसे थांदोनि मोनाबायलै मोजां नुनाय नंला केमेराया थेवबो देखायनो नाजानोसै लोगोफोर जा हायो आं नै दा साइकेलजोंसो फैगासिनो दं आंनि सासे लोगोआ खोन्थादोंमोन आरो बे मेथाइ खनगासिनो दं होननानै ओमफ्राय आं नायनो लुगैदों गोबाव जाबाय नुयैयाबो गोदो जों उन्दैनिफ्रायनो बे मेथाइ खनोमोन आं उन्दैमोन बिनिफ्राय नुबाय थायोमोन दासिमबो मेथाइ खनो आरो बे जोबोद मोजां मेथाइ खनो मेगन खानाबाबो जेनेबा बिनि मेथाइआ जोबोद मोजां जायो क'क्राझार जोंनि चिरां बिजनि बङाइगाव उदालगुरि गुवाहाटि जेरावबो थाङो आरो बियो आं बर' बाजार मोनहां जाबाय जों दा नायनोसै खाथियाव मोनफैबाय फैसा एसे होनोसै ओरैनो नायनोसै आदा काथिनाथ गयारिया जोबोद मोजां रैसुमै मेथाइ रोजाबो दुखुथिया सोरनि खाफालाव मादि लिरनाय दङ बुंस' हाया लोगोफोर बे जोनोमाव जों मोजां फैगोन जोनोमावबा जों मा जागोन बेनिखायनो जोङो मानसिजों मानसि मुगैलायनाय बा गाज्रि मोनलायनाय बेफोर थानो नाङा ओमफ्राय जा हायो जोङो बेफोरबायदि दुखुथिया आरो अंग हानि सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनांगौ थाइसे थाइनैयानो जा जोंबो दा एफा एनै सहाय होबाय आरो आदा दे लोगोफोर आदा काथिनाथनि थाखाय मोनसे लाइक होदो जाहाथे आदाया गोजोननाय मोनो आरो नोंसोरबो बोर मोनो जिउआव जाहाथे बेफोरबायदि दुखु दाहाया फैया लोगोफोर आदा काथिनाथआ जोबोद मोजां दोंसे मेथाइ रोजाबनानै जों बयनिबो गोसोखौ गोजोन होसिगोन नोंथांमोना खोनासंदो Hagraman, unira.
बिराद मोजां जायो सल'आ खननाया आंनि बिबाराव सोथार सिलभारनि माला थांगोन इलाय माला थांगोन बे माला थांगोनखौ आंथ' मिथिया आं लिंलामा आं जोबो थाङो दायो सिलभारियाव ओइ सोर सारदों गुमैमोनावसो हा गुमै सानाव सारना इसानाव आरो सानाव इसामखौबो गुमो जायो आंखौबो गुमो जायो न'आव थाङा न'आव आं दा न'आव थांसै नोंहा इयो आदाया आदाया इयो आदाया बियो आदाया इसामनाव थांसिगोन नोंहा माला थांगोन इयो न'आव न'आव माला थाङो दिनै नांगौ बेटारि जोबनानै होबाय लोगोफोर बेनिखायनो आदाया सल' खननायखौ बन्द' खालामबाय जायफोर दासिमबो आंनि बे रिथि रिथा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै मोनसे साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो हायोबा भिडिअखौ आदानि थाखाय शेयार खालामना होदो गोजोन्थों।